खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 18 जुलाइ 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि रांखौ रावजोंबो बोसोन लायाजासे रां थिसननो नाङा। नोंथाङा ओरैबायदि मावथांखिफोर लानांगौ जाय गासै नखरनि थाखाय जौगानाय लाबोगोन। वृषभ राशि। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन होनना साननाय जादों। नोंथांनि मोजां सावस्रिनि थाखाय दिनै नोंथाङा गावनि लोगोफोरजों गेलेनो सानथांखि बानायनो हायो। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो थाखाय थोजासे सम मोनगोन। जिउ लोगोरिनि अननायखौ लुबैदोंब्ला दिनैनि साना नोंथांखौ बोर होगोन। कर्क राशि। नोंथांनि मुखुब समनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै गोनांथि गैयै मोननो हागौ आरो बियो बेलासियाव रागा जोंनायखौ दिन्थिनो हागौ। सिंह राशि। नोंथाङा दिनै माबा गोमाजानो हागौ। सांग्रां थानांगोन आरो नोंथांनि बेसादफोरखौ हमथानायाव लाखिनांगोन। कन्या राशि। नोंथाङा खुसि जागोन मानोना नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा मदद होगोन। दिनै नोंथाङा मुलाम्फा जागोन जुदि नोंथाङा रोंग'थि गोनां सुबुंफोरनि खोथाखौ खोनासङो आरो नोंथांनि खामानियाव गोदान सानस्रिफोरखौ बाहायनो नाजायो। तुला राशि। रंजानायनि थाखाय मोजां सान, नाथाय जुदि नोंथाङा खामानि मावगासिनो दं अब्ला नोंथाङा नोंथांनि फालांगियारि लेनदेनफोरखौ मोजाङै नायनांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा सानस्लाबै फुंखाफोरनिफ्राय गोनांथार हांख्रायहरनाय मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननायजों गावनि जिउनि गासैबो दुखु खस्थ'फोरखौ बावगोन। धनु राशि। दिनै रां सौफैनाया नोंथांखौ गोबां रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां खालामनो हागौ। नाथाय नोंथाङा नोंथांनि पार्टनारनिफ्राय मोनसे गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। मकर राशि। दिनै साबसिन जिउ राहानि थाखाय लानाय दावबायनाया जाफुंसार जानो हागौ। बेबादि खालामनायनि सिगां नोंथांनि बिमा-बिफानि गनायथि ला, नङाब्ला बिसोरो न'आव हेंथा होनो हागौ। कुम्भ राशि। दिनै राङारि मुलाम्फा मोननो हानायनि आसा दङ, नाथाय नोंथांनि गाग्लोबनाय आखुनि थाखाय नोंथाङा आसा खालामनाय बायदि आर्जिनो हानाय नङा जानो हागौ। मीन राशि। दिनै नोंथाङा धोन बुथुमनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि गोनांथिनि सायाव गोसो होनाया दिनै नोंथांनि गोनांथि जानांगौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।